Hey guys, लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैसो सम मोननायलाय बेरायनो थाखाय दिनैसो ससेब्लाबो नोंथांमोननि सिगाङाव ब्लगिं खालामनानै लाबोनो नाजासिगोनलाय लोगोफोर जों दायो मेट्र' गाखोनानै ओरै फारसे बबेसिम सहैयो जोङो दा मोनसे टारगेट लाबाय बेरायहैनो थाखाय ओमफ्राय जोङो दा मेट्र' गाखोनानै थांसिगोन लोगोफोर ओमफ्राय दा अट'जों थांनो हायोमोन बासजों थांनो हायोमोन अब्लाबो जों मेट्र' गाखोना थांसै दे होननानै जोङो दा मेट्र'जों आरामसे थांसिगोन आरोना जोङो दा आदा दं बेरायनो फैदों ओमफ्राय लोगोफोर आंजों लोगोआव बा जोंजों लोगो साब्रै जोङो दा थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टिं मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय स्किप खालामा जासे दा नोंथांमोननो देखायगासिनो ओइ बे गोजौनियानो आदाखौबो जाबाय लानोसै मेट्र' ब्रिज आरोना ओमफ्राय नै दा जायगायाव मोनफैबाय ससेल'सै देखायगासिनो नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय बे बैग्रि नैबे काला जाम गिदिर गिदिर पाव में 30 बैग्रि जाना लाबोबाय बैग्रि बायदोंमोन बिराद दाम बैग्रि जिखिनि बुस्थु जिनिसफ्रानो बिराद दाम आरोना आंना भिडिअ बानायबानो एसे उन जायो ओमफ्राय लोगोफ्रा आंना सिगाङाव नैबे आदा नैबे खाथिनिया ओइनि लोगो सानैया सिगाङाव दङ दा मोनफैबाय जायगायाव नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आंबो दिनै बे जायगायाव फार्स्ट टाइमसो फैदों Hey guys, लोगोफोर नै दायो एसे बेरायफैदों नोंथांमोना लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय बरियानो ये ही लालबाग Hey guys, लोगोफोर दायो बेरायनो होनैनो बेसेबांबा सम दिननिफ्राय दिनैसो लालबाग फारसे आगान फारसे सुरफैबाय आरोना नोंथांनो लोगोसे आंजों नायलांफाबाय थाबानो जाबाय जों दा साब्रै आंनि आदा लोगोफोरजों बेरायफैबाय आरोना दिनै खनसे नायो आंनि लोगोफ्रा ओइ फ्रेन्ड्स हाउ आर इउ हेल' फ्रेन्ड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव दिनै फिन खेबसे बरायबाय बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ब्लगिं खालामनो टाइम मोनबाय माने दिनैसो बेरायफैनाय जाखादों ओमफ्राय दा जोङो मायाव दंफैयो लालबाग बेंगलराव आरोना लोगोफोर ओमफ्राय नायथिं आंनि लोगोफ्रा फट' सट' लाबाय नै बेसेबा मोजां आरोना जायगाया एसे थान्दा बेयाव नै गोबाव समनिफ्रायनो लालबाग एसे बेरायफैनो होनबाय थादोंमोन ओमफ्राय नुवाखैबोमोन बाट लामाजों एरायना थांदों अब्लाबो माने सिंनियाव बिथोराव हाबनो मोनाखैमोन टाइम मोनाखैमोन ओमफ्राय गाइसमोन बोथोरा एसे मोजाङानो बांद्राय सान्दुं गोसाबो नङा ओमफ्राय अखा हाहां माहां जोमैबो जाना दं आरोना अख्राङाव दा एसे गुसुबो गरमबो आरोना लोगोफोर दायो नै गेट मोखांनिफ्रायसो थाबायबोनानै माने एसे हाबहांबाय ओमफ्राय मा नुयो नोंथांमोननोबो देखायलांनोसै लोगोफोर नोंथांमोना फैफेरबायना माब्लाबा समाव बेरायफैफेरबायना फैफेरदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहर बेनो जाबाय माने लालबाग नैबे जोङो लालबाग लेक नैबे साइडजों हाबनानै एसे नायदिंसै नैबे जाबाय लेक आरोना नैबे जाबाय लालबाग लेक लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय इयाव मा हांसो बियो हांसो दं इयावहा
बा ओरैबायदि समायना बै दै गेजेराव आरामसे दै गोलैनाय खालामना दोनदों आरो नायनो आराम। ओइ आदा माब्रै नांखो बेरायफैनानै बेरायफैनो होननानै दिनैसो बेरायफैनो मोनबाय नङा होमबा? औ मोजां नांदों बेरायनो। मोजां नांदों माने मोजां मोनदों जिबनाव बेरायफैनो मोननानै। बोथोरा एसे गरम लोगोफोर मा खालामनो दा गरम बोथोरनि दिन। जेन माने गोसोखौ एसे थाइलेण्डआवसो दं बायदि मोनलायदों आरोखि। दिनैसो बेरायफैनो मोननायखौनो माने गाज्रि मोना लोगोफोर एसे डायलगबो होयो गेजेर गेजेर। दालाङाबो अन्थाइनिसो नै दालाङा अन्थाइनिसो लामाया। एसे दाउ खौवौ गाबगासिनो दाबो। ए मान्दाब मान्दाब ए खारबाय खारबाय। ओइ नाव थाबा गाखोनो हागौमोन ना आदा। नावबो गैया माथो गंसेबो। ओइथिं दंना अ ओइथिं दं नै नैयाव दं ओइ नै। बारा बोफ्लाव हरनो हाया आंना मबाइला दाम खमनि नालाय। बार खोलो खोलो ओरैबायदि गुसु बारदोंना बारा बरिया। दाउआ गांफुवारना दंलायो ओइथिंजाय ओइ दा नुहुरनाय नंला नोंथांमोना ओइयाव आराम बानानै दं। मा दाउ होनगोन बेखौ हांसो सिलारि ना ओइयाव दं आरो ना ओइ नै नै बिराद मोजां आरो ना इयाव अन्थाइ दङ। अन्थाइखासो बेसेबा गिदिर। बोथोरा एसे अखा दोमैलो जादों लोगोफोर अखा हानो हागौ नामा ओंखायनो बारा मोजां नुहुरासै। ओमफ्राय दा मोगथाङावलाय बिराद नेचारेल भिउ नुहुरदों आरो ना दिनैनि बे समाव। बोथोरखौ नायनो जागोनदां। नैबे साइडथिं दंफैयोलाय जोङो नै एकदम बोथोरा अखा हाहां माहां जोमै लानानै दङ गोजौआव। ओमफ्राय दा थान्दा थान्दा गुसु गुसु बिराद मोजां आरो ना बेयाव नै दंफां सिं सिं जिरायनो। ओमफ्राय कापोल्स गोजालाय आरो ओरैखि। स' एसे इन्जयबो खालामो लोगोफोर। ओमफ्राय दा समाव बारा एसेबां मानसि नुवाखै। ओमफ्राय खैथा एसे मोनाबिलि इभिनिं टाइमावबो बांसिन मानसिखौ नुनो मोनगोन आरो ना बे जायगायावहाय आं सानदों। ओइ नै रिंखांबाबो भिडिअ खालामदों इनि। वाव दे मोसादो। मोसानो नागिरदों नो दे मोसादो डिजे। मोनसे कुल ड्रिंक लोंना लानोसै आरो ना गुसु थान्दा थान्दा।
लोगोफोर बायनानै जाबाय थाइजौ थाइसेयावनो 150 आयौ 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 थिबु थिबु जिलांजोबो सयथिबो खाराबे 150नि थाइजौ थाइसेयावनो माबायदि गोथावबो नंथारा ओमफ्राय स' गाइस ओमफ्राय नै दा Yo coba yang ini. लोगोफोरा नेनो बाबुलायबाय आरोना फट' लायै एसे जोंना लेट जायो नालाय लोगोफोरा ओरैबायदि गिदिर आरोना एरियाया पार्कनि एरियाया बेरायख'नो हाया माने ओरै थांबा ओरै लामा ओरै थांबा ओरै लामा एकदम दाबो एख'आनो जायाखै आरोना एकदम फुङाव मोजां जागोन आरोना एक्सारसाइज खालामनो ओरै खार ओरै खार ओरै खार ओरै थां ओरै फै ओरै थाबाय एकदम बरिया खारना ले लो फोटो ले लो फटाफट ले लो खींचेगा फोटो फट' लानायाव ओरैबायदि इन्जय लागासिनो लोगोफ्रा आंना आंबो लाबाय मोननैसो फैनाय एसे हिस्ट'रि हिसाबै माने देनां नायनांगोनथ' बोरायबा ला थाबैनो ला नै मा होनगोन बेखौ नायनानै ला बरिया गोलेर बे मा बुस्थु लामा खान्दाय दायो नै ओइ गुफुर नुनाया बेयाव थांगोन आरोना बे मा बुस्थु बेलाय पिकक नीलगिरि ट्री 200 yards Lalbagh 2018 मोजाङानो सिनारिफोरा बिथिं थान्दा आरोना नै ओमफ्राय नै बिथिं दङ अन्थाइनि हाजो आरोना बेयाव एसे गाखोहैनाय नायनोसै बिनि इन्जयखौ एसे लाहैनायनोसै आरोना बे अन्थाइनि सायाव गाखोहैनानै बागदावलायदों सयथिबो ससमा गोसोमना लानानै खोमसि नांदों वाव बेसेबा समायना जायगाया बे मा गेट बेलाय हेलौ नोंथांनो दा मोनसे सोमोनांथावना मा बियो बेखौ देखायनो नागिरगासिनो दं आरोना नोंथांमोननो ओंखायनो नायनानै ला आरोना माबायदि ओमफ्राय खान्थाल बेगर बायदिसो आरोना ओमफ्राय अन्थाइसो आरोना बियो जि मोजां साजायना दोनदों ओरैजाय नै वाव अमेजिं looks
My dear friends, पहाड़ का जैसा लग रहा है यह जगह को हाउ बोरै नांदों माबोरै मोनदों बे साइडथिं बानायगासिनो दं आरोना जों ओइथिं थांसैलाय नुदोंना लोगोफोर अन्थाइखौ नायलाय अयथासार बेसेबांबा गुवार हेलो गाइस लोगोफोर नै जों दा अन्थाइनि हाजोआव दंफैयो ओरैबायदि आरोना ओमफ्राय दा साना एसे नुजाना दङ ओमफ्राय गरमबाय जोङो बेराय थाबाय ओमफ्राय जोंना ब्रादार आइनि आदा मानो लोगोआव लाबोफायाखै नोंलाय सासेसो लाबोना बेरायफैनांगौरा लोगोआवहाय ओरैबायदि आरोना बरिया एकदम मालाय एकदम जरा-जराल'खा खाफालानो गैखाया सयथिबो जोंहा हेलो हाउ आर इउ बरिया एकदम अन्थाइनि हाजो आरोना स्टन हिल्स बुंनांगोन बेखौ माने इसोरानो मोनसे सोरजिखानाय आरोना ओरैबायदि बखानाय एरिया आरोना बेयो नै अन्थाइयानो ओरैबायदि लोगोफोरा ओमफ्राय मेंनानै जिरायबाय मेंगाबायना गोलोमजोब्बाय आंखौ ओरैबायदि नै लोगोफोर बे फुरा अन्थाइ आरोना नै बे जायगाया जाबाय लालबाग आरोना बे पार्कनि नामा लालबाग ओमफ्राय बेयो लालबाग बेंगलर लालबाग नैबे फुरा एरियाया नैबे खन्द'आ अन्थाइ गोजा अन्थाइनि हाजो ओमफ्राय नैबे अन्थाइनि एसे गोजौ साइडआव दङ मन्दिर दा बे मन्दिर खाथियाव थांनानै नोंथांमोननो एसे देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैबायदि मिथिं समायना न' दं आरोना एसे गोजान जानगाराव थांनो गोसो जादोंमोन नाथाय समनि एसे आंखाल जानानै दङ स' लोगोफोर मोजाङानो साजायदों नै ओमफ्राय दैया फोसाबनांगौ आरोना मोजांखौनो मोनदों एसे बेरायनानै दा नोंथांमोनासो माबोरै मोनखो आंनि भिडिअखौ फुल नायजोबदोंब्ला लाइक खालामलां माबायदि नुनो मोनखो एसे कमेन्टआव लिरनानै फोरमायहर बे पार्कआनो जाबाय लालबाग आरोना लोगोफोर नाय ओरै थांबा ओरै लामा ओरै थांबा हरै लामा इथिंबो लामायानो जोबनो थाङा आरोना ओमफ्राय ना दायो नै बानायगासिनोसो दं बिथिंजाय जोबोद मोजां साजायदों बरिया जायगाफोरा स' नोंथांमोनाबो फैफेरबाय नामा बे जायगायाव फोरमायहरदो एसे लोगोफोर दे अब्ला लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बे खन्द'आवनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट टाइमाव नोंथांमोनजों एसे इन्जय खालामफिननोसै लोगोफोर बाय बाय स' जोबोद मोजां दै जायगाया माने भिडिअ सिडिअ एकदम ब्लगिं आरो फट' सट' लानो जोबोद मोजां आरोना जायगाया बेवहाय ओरैबायदि गुसु मोजां जादों आरोना दा समावहा बिराद बरिया
ओ